आं दा नैबे मोनसे जायगायाव दंफैयो आरो माने बे जायगायाव आं दिनै फार्स्ट टाइम फैदों आरो नंखायनो एसे भिडिअ बानायलांसै होननानै भिडिअ बानायनाय जायो बे आरो दा बे प्रजेक्टआ जाहैबाय माने बै समाव बानायनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दिनाव बानायनाय प्रजेक्ट आरो बे जाहैबाय सम्पामाथि इरिगेसन प्रजेक्ट आरो इरिगेसननि बियो दा बिराद गिदिर प्रजेक्ट आरो बियो बै समाव बानायनाय जादों। दा आङो बिनि लिंकफोरखौ एसेबाबो खिन्थानो लादों, नोंथांमोना नायनानै ला आरो बेसेबां गुवार बेसेबां गिदिर बे दैया नायनानै ला आरो दा बेखौ मोनसे प्रजेक्ट खालामनानै दिनै बिनिफ्राय गोबां दै साप्लाइ खालामनानै गोबां जायगायाव दिनै जोंनि बर' रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन हारिनि रायजो राजा आइ आफाफ्रा दिनैहाय बे दैखौ लानानै आरो बे दैखौनो लांनानै दिनै गोबां आबाद खालामनानै बे खाथि खालानि माने रायजो राजाफ्रा आलो गोजोनै थांनानै दं आरो दा बेफोरबायदि प्रजेक्टनि थाखाय दिनै जोंनि मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो हालामाव माने बिराद गोनांथि आरो नाथाय दिनै जों नुयो बेफोरबायदि प्रजेक्टखौ दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथांनि दिनाव मोनसेबो प्रजेक्टखौ जों बानायनायखौ नुनो मोनाखै। दा बिदि आरो दा बिसि गोलाव लिङा नायनानै ला अनेक गोलाव, दा लासैनो खिन्थालांगोन, नोंथांमोना नायलांबाय था नुलांगोन आरो दा जिखुनु गाइस नोंथांमोना नैबेखौ एसे नायनानै लाग्रो, आं खिन्थानो नागिरगासिनो दं। दा नायनानै लाबानो जाबाय आरो नै बर्डआ आरो बेजों लोगोसे नैबाव दंबावो एसे नैबेयावबो दं आरो दा रायजो राजाफोर आं दिनै बेखौनो चेलेन्ज खालामगोन आरो प्रमद बन्धु बिथांजों। दिनै 5 बोसोर जाबाय बिथांनि सरकार सालायनाया, अब्लाबो दिनैसिम जों बेफोरबायदि मोनसे गिदिर प्रजेक्ट बा माबा मोनसे मोजां माने उन्नतिनि जेनाखि डेभेलपमेन्टनि खामानि जों बेफोरखौ नुवाखै आरो दा बेफोरजों दिनैनि दिनाव ओरैबायदि बाख्नायथाव माने बाख्नायनानै माने फोजोबनो हाया आरो बेफोर प्रजेक्टनि फारसे सिन्था खालामोब्ला। दा दिनै प्रमद बन्धु बिथांमोना बेफोरबायदिखौनो बुंबा दिनैनि दिनाव बिथांमोना दुखु मोनो, रागा जोङो, बोराबो। दिनै बिथांमोना बुंबाय थायो गोबां खामानि मावबाय, गोबां डेभेलप खालामबाय, गोबां रायजो राजाफ्रा उन्नति जाबाय, बेफोरबायदि दिनै बुंनो बिथांमोननि दोलोनि मानसिफ्रा लाजियो आरो रायजो राजाफोर। दा जिखुनु दुरभाग्यजनक माने मा होनो दुखुनांथाव। दा दिनै बै समाव हाग्रामा महिलारि सारा जुदि बिटिसिनि चिफ जानानै फैयामोनब्ला नै बेफोरबायदि गिलु फालु रायजो राजानि मोनसे प्रजेक्टआ माने बे जायगायाव जागौमोन नामा रायजो राजाफोर आरो बे एरियानि रायजो राजाफोरनि माने मोनसे थांनानै थानायनि मोनसे गिदिर माने जेनाखि मा होनो अबदान, बेफोर अबदानफोरखौ रायजो राजाफ्रा दिनै मोनगौमोन नामा? दा बेखौ रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालाम आरो दा दिनै प्रमद बन्धु बिथांमोना बुंदों खालि मोजां मावदों मोजां मावदों मोजां मावदों, नाथाय बिथांमोना मोजां मावदों होननायजोंनो दिनै बिथांमोना जोबलांदों आरो खिन्थु दिनै फारसेथिं रायजो राजाफोरनि उन्नति, रायजो राजाफोरनि जेनाखि थासारि, जेनाखि गाज्रि अबस्था, दिनै बिथांमोना बेफोरनि फारसे सिन्था खालामालासिनो दिनै गाव गावनि थांनानै थानायनि जेनाखि लाबालाब, जेनाखि मा होनो बिदिखौ पलिटिकेलनि जेनाखि लाबालाब, बैफोरखौ दिनै बिथांमोना नोजोर होनानै खामानि मावबाय थादों। दा दिनै बेफोरखौ सिन्था खालामनानै नायोब्ला दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय, दा बेफोरो माने नैबे समाव एसेबो रुजुजाया आरो रायजो राजाफोर। दा लाजिनांथाव, ओरैबो बेसेबांबा गोलाव आरो ओरैबो बेसेबांबा गोलाव नायनानै ला, ओरैबायदि आरो दा लोगोफोर जों दा दिनैनि समाव ओरैबायदि नुयो प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि मावनाय, दाथ' बुजियो बिथांमोनहा मा मावदों मा मावाखै, नङा होमब्ला? सिन्था खालामोब्ला माने बोरैबा बोरैबा बिराद लासिं सिं जायो आरोना, बेफोरबायदि आरो दा जेनेबा बिथांमोना बिराद गोबां खामानि मावबाय, बिराद उन्नति, बिराद डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय होननानै दिनै बिथांमोना बुंबाय थादों, नङा होमब्ला? दा दिनै नैबे एरियायाव दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो खामानि मावनाय अबदान गैया रायजोफोर, बे 100%। दिनै कारिगावनिफ्राय ओरै फैनाय लामा, साहाजों दावखोनाय लामा, बैफोर लामाफ्रा बै समाव हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो बानायनाय, खिन्थु दानि नैबे सरकारनि दिनाव जों दिनै बेफोरबायदि प्रमद बर' बिथांनि बानायनाय मोनसेबो लामा दालांफोरखौ जों दिनै नुनो मोनाखै। जों दा गोबां जायगायाव हाबगोन आरो दिनै प्रमद बन्धु मोनहा मा मावदों मा मावाखै जों बेखौ देखायलांगासिनो दं।
नोंथांमोना सब समय भिडिअ एक्टिभ जानानै था। दा दिनै बेफोरनो लासिं सिं आरो रायजो राजाफोर दिनै बिथांमोनहा गोबां मावबाय गोबां डेभेलप जाबाय बेफोरबायदि बिराद क्रेडिट लानायनि बाथ्रा बुङो, खिन्थु लाजिनांगौ दिनै रायजो राजाफोर लाजिनांगौ बिथांमोना। आरो लाजिनो रोङोमोनब्ला दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुंनाय नङामोन आरो। दा ओरैबायदि अबस्था, दा नैबेजों ओरै थांनाय लामा दं, बे लामाजों ओरै हाबलांनाय दं। दिनै बै समाव हाग्रामा महिलारि सारा बानायनाय जेनाखि लामाफ्रा दिनैहाय माने अन्थाइ रग' रगाय माने गुदलाजोब्बाय आरो दा मोनसेबो रिपेयारिं गैया। आरो बै समाव हाग्रामा महिलारि सारा जे समाव गोबां माने माखासे गामि बिथोराव हाबनाय लामाफोरखौ बानायस्लाबनो हायैयाव दा बैफोर जायगाफ्राव दिनैसिमबो अन्थाइ थाइसेबो गोलैयै नैबे परिबर्तन प्रमद बर' बिथांनि सरखारनि दिनाव दा बिराद लाजिथाव रायजोफोर। दा बेफोरबायदि नुथाय, बेफोरबायदि सिनारि, बेफोरबायदि इसिबां गिदिर प्रजेक्ट, दा बेफोर जुदि बै समाव जुदि हाग्रामा महिलारि सार बिथाङा गैयामोनब्ला दा बेफोरखौ नुगौमोन रायजोफोर। दा दिनै नंखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सिन्था खालामनांगोन। दा फैगोन समाव बे बिटिआर गभर्नमेन्ट माने बिटिआर सरकार प्रमद बर' बिथांनि सरकारा थायोब्ला माने जोंनि इयुन, जोंनि फिउचार आरो बर' रायजो राजाफोर आरो बर' हारिनि फिउचारा मा जागोन जों बेखौ सिन्था खालामनांगोन आरो। दा लामाया ओरै दं आरो बैजों थांनाय लामा, दा दिनै बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै रायजोफोर। दा ओरैबायदि लासिं सिं। दा नायनानै ला बिथांमोननि अबस्था। दा बिथांमोना बुंनो थाङोब्ला नैबेफोरबायदि मोनसे पस्टखौनो बानायनो हायै दिनैनि दिनाव मोनसे अबस्था आरो बे इउपिपिएल प्रमद बन्धु बिथांनि सरकारा। दिनै बेफोरबायदि इसिबां गिदिर प्रजेक्टखौ बानायनायाथ' बारहो, दिनै बिथांमोन बायदिया नैबेफोरबायदि मोनसे बिराद गिदिर पस्टखौनो बानायनो हागोन ना हाया दिनै बिथांमोना सिन्था खालामनांगोन रायजोफोर। दा लासिं सिं सरकार। दा बिथांमोना बिदिनो मा होनो गां गैयै रायजो राजाफोर आरो गां गैयै मानसिफोरखौ बिथांमोना मा खालामो, एकदम नङै फाङै बाथ्रा बुंलाबायनानै माने गां गैयैफोरखौबो बिरहोनो हानाय बायदि मोनसे थगायनायनि अबस्था खालामो आरो। दा लासिं सिं लाजिनांगौ। दिनै बे एफा गिदिर प्रजेक्ट, बे प्रजेक्टनि खाथि खाला थानाय दिनै मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो लामा सामा बिथांमोना बानायनाय जायाखै रायजो राजाफोर। दा दिनै नैबे जायगायाव फैनानै आङो प्रमद बन्धु बिथांखौ एसे बुंनाय जाबाय। दा भिडिअआ बेनोसै, नोंथांमोना माखासे आपडेटफोरखौ नेबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ।